guys, welcome back to my channel and my new video. So guys, nih ya belas start kabar ya. Asal ini deh, nih mau salan ibarat. Ini orang. Wah, berapa lama macam 16. कौन है ये लोग कहाँ से आते हैं Oमफ्राय dayo दैज्लां बोथोर फैलायबाय नालाय कारेन्टआनो थाया आरो अखाया एसे हादोंमोन कारेन्टखौ एसे कारेन्टखौ नेयैनो दासो दुगैदों आङो बेलासिलायबाय आरो ओमफ्रायो मा होनोमोनलाय आइबो गैया दादाबो गैया दायो मनाजों आंजोंल' दङ न'आवहाय ओमफ्रायो सालोंसै दायो सोबाय आं खर लोबदोंमोन आरो ओमफ्राय गिसियाव खानाय खाननो हाया आरो बिराद गयो ओरैनोबाबो खानाय गखायो आंनिया ओमफ्राय खानाय गिसियाव खाननो बांसिन गयो आरो ओमफ्रायो मा होनोमोनलाय देग्लाय माइ गायनो गदों आरो जोंहा माने गायनो रोङा नालाय रावबोलाय हाजिरासो गायनो सानदोंमोन आंबा ओमफ्रायो रावबोलायानो जोंखौ आं रोङा नालाय माने रोङो रोंनाया ओमफ्राय नाङानो आरो माने स्पिड हाया नालाय मालायखौ मा होननो न'नि बिब'आनो आंखौ नाङा होननानै थांगौबा दुब्लियाव मा होनो एनिवे आहासो गदों ना मा होनो आहासो गबाय माइ गायनो ओमफ्राय साहा लोंसै इंलिसखौ लाल साहासो आरो गाइखेर साहा आङो लोङो माने रं होयो आरो साहापात होयै ओमफ्राय आं कालार गोनां लोङा माने साहापातखौ आङो लोंनो हाया आरो गाइखेरावहाय गाइखेरजों साहापातजों मिक्सार जानायखौ आं हाया बे मेथाइखौहाय सोर गोथाव मोनो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो श्री गणेश प्रडाक्ट लायनो श्री गणेश बेंकनिनो अरिजिनल ना मोना लांफैला बे मोजां kok ini udah bisa kasih coba sih apa nggak ada kasih soalnya जानोबा कल खालामनो हागोन बेवहाय बिहरनो हागोन जानो लुगैदोंमोन आरो दखानफोराव मोनखायो नोङो होमबाबो आरो दखानफोराव फाननोबा नै बिहरनो हागोन गोथाव आरो ini beli lagi paling bener mbak aku tadi baru nanya mbak makanya ada jelasnya so guys dayo साहा लोंखांबाय आरो जोङो ओमफ्राय दायो आइबो गैया नालाय ओमफ्राय दायोहाय आंनो संनांगौ आरो माने आंनो संखायो आरो संनाया ओमफ्राय दायो ओंख्रिखौ डिसाइड खालामनांगौ आं जानानै फैबाय आरो खाथालाबो मोना ओमफ्रायो दायो आलु जागोन आरो ओंख्रिया जोंनियाहाय सामफ्रामबो आलु दालिल'खा आरो फुङाव मोनाबा फुङाव दालि जाबा मोनायाव आलु फुङाव आलु दालि जाबा बिदिनो आरो सोलाय ओमफ्राय बिदिनो सप्तायाव खनसे खननैल'सो बेलेग ओंख्रि जायो आरो बिदिनो बुंजागोन ओमफ्रायो दायो आङो मा सजना खानो फैदों आरो सजना एवनानै जासै जोंनावनो दंखायो ओमफ्रायो बार्थडे दंनो आरो आंनि फिसौनि माने बेलानि फिसाजोनि आरो ओमफ्राय दायो लेंहरदोंमोन इमारजेन्सि थांसै दायो बेनो आरो गाइस बिफाङा ओमफ्राय दायो थांसै ओरैनो एसेल' नांगौ फाजा जानोल' फैनो लेवार्स माबादि एसे डिसटेन्स जायो आरो बिनि दालिया ओमफ्राय एसेयाव बायखोनो गोरा गायनो गोरलै जाबायबो नै आरो ओमफ्राय दायो थांग्रोसै जोङो बार्थडे जानो मोनफैबाय नै दायो थाखुमालाबायथारदों पिंकी पिंकी आयौ खारथारदों पिंकीया हेपि बार्थडे टु इउ लाबो बिलुन आंनो आरो आं नोंनो होसैब्रा नोंनो होसै पिंकी ना पिंकी Happy birthday to you ayu आयसो सिखाखौ लाबो फ्रि मोनफाखायो फ्रि मोनफायोनो बिहा मोना सोन्दों बिस्रा फ्रि मोनो औ मोनफाखायो दालाय ट्रेन्सपेरेन्टनि मोनसे दङना बेखौ मोनफाखायो बिखानांगौसो फ्रि मोनखायो वा दा हाग्रालाबायगौ हनै बिखि र कन्ट्रल दोज्ज' जाबाय
जाबायनो आयदै बार्थडे ना आयु फोथा गोजा थुलायबावलायसो हाला ए आयु मानसि दाब्रा आथा सिथाबदो जाद सिदे आयु टपि आयु लै मा होनला जोबखो आं मोनजागोन फागना सिजानो लुगैग्रोबाय नामा सिखाखौ आं मिना दैसो मानो सिखा लाबोआखै बेनो जायो लकेलफोरना आयो मुथुआ सनाया नायजाखाया आया सलियासैबो जोबा जरे मालाबानो आयु नुज्लाबावासै हेपि बार्थडे टु इउ आखाइ खबदोब्रा दे मोनाया फैयासै मोनाया आखाइखौनो खबफैयासै दे आखाइखौ आखाइ देखरा होनदोब्रा ना पिंकि आयो आयो एखेखा बोरैबा सानजोंना माबा आयु गावसोर माखौ मिलायखागोन ओमफ्राय मोनिका जाफैदो दे बिमान दौदो जाबाय नै बिबैया आयु खारथारदों हनै दाखुमाखायो मानसिफ्रा नायदो बार्थडे केकआनो बाबा बार्थडे केक आदै मार जालाजोबखो बार्थडे गोलानो दे नाय सनालाय नु पिंकि सोलागासिनो नायलाय आयौ सुनांला आखाइखौनो आयौ सोलाजोब्बाय फुरा जाबावगौमोन पिंकि जाबावगौमोन पिंकि पिंकि ayo udah cek sana lepas konjek sama sih nah bilu na pinky na gobay man sih keliran guys ini birthday girl hatar birthday boy intar sih mana birthday boy ini mama syukur rasa dong di Gede establishment ini fakir nih. Nih, dawa bedi taruh nih, sini. Ompray जोङो हाखुदाखु फैबाय आरो दिंखिया खानो नागिरदोंमोन ओमफ्राय दिंखियाखौनो सामफ्रामबो खायो मानसिफ्रा गैला लान्थ' जाजोब्बाय जों गामिनि दिंखिया सेस लान्थ' जाजोब्बाय आरो मेन र'डआव खाहैनो हागौमोन ओमफ्रायो मा होनोमोनलाय मोनाद्रायबायना फै थाङायो Coklat lapar, maybe bilu kumen cila balai bukan digeli baju. Sudah yang kamu sih. Rin kita bisa saya pra. Wes saya mana kamu kersongkong behar, ampai kamu kersongkong nanti mobil aku full charge sana itu. Ampai dari Daudi tu kasih Daudi tu nanti bukan ada. Kalau na. So, ampai dari yang thaju sana dengan ada mana jangan. Thaju ni, Indonesia ada, maba nungas salah nama nilai. Salah nama Indonesia. Lokal yang depan tu. Lokal. Ini ada ni. Thailand ada sini. Nilai tu. Kupita ada, ketemu tu sana. Tapi gue mana bisa kita yang sih. Munja kiri leh. Munja ye sompral. Ni pun begitu saya.
मिथिखायासै मारै जाखोथाय दहाय गुमैमोना बानायनो थांदोंमोन आरो ओमफ्राय जायाखैनो मारै होनखो ना दा फैगोन होनखो ओमफ्राय मिथिला आरोखि ना नै दायो ओरैजाय खोमसिजोब आरो ओरैजाय जोंनि खामसालियाव लाइट दङ ओमफ्य ओरैजाय खोमसि जै कारेन्ट गैया होनबाथाय गामियानो खोमसि जाजोबखायो आरो नों गोजौनिफ्राय नाहरदो गैखायानो खोमसिथार ओमफ्राय जायफोरना सलार दं जायफोरना सलार दं आरो बिसोरनियाव एसे थपा लाइट नुहुरो आरो ओमफ्राय स' गाइस दिनै भिडिअखौ जोबोद नायनांगोन गोसोमा स्पेसियल खालामनोसै बाय बाय